राज्य सरकार लाई थांनाय 3.5 बोसोराव 1 पैसा परिमायखौ एबिसि 6 मास बिसिङाव सामाजिक कर्तारक न सामाजिक रायकालिमरक न 5,000 इखा कबैदो भैया कबैदो बनि बागै ताबक जे जों जे जाति हामजाक माने ताबक खरकसा जोंनि अनरेबल हिम दङ सोंदो बनो कमन इनचार्ज कमल कलय बराव रिपाइखा कयजन मायाखौ सेक्राय दंखा समाजनो गाहामखाय तैनाय नांगौ समाज 6 शेड्यूलनि आयेननो जोंनि सामाजिक जों आचार विचार मा खालामनाय आपनखे 6 शेड्यूल प्रोविजन जेता नॉर्थ ईस्टर्न स्टेट रुमो बतमो जोंनि 6 शेड्यूलनो गाहामखाय इमप्लिमेंट खालामनायनि बागैनो जोंनि समाज प्रतिरो गाहामखाय विचार आचार खालामनाया दाबो जतन ताइसा खा गाहामरिउ ताइबो मालायनाय जों ताइबो सालायनाय जोंनि डिस्ट्रिक्ट अंथं ब्लक अंथं बूथ अंथं प्राइमरी ग्रासरूट लेवलनि जत जोंनि वर्कर्स सपोर्टर्स नारायण जतन ताइसा कताल बखाति बाजाति अंखरति बुसकांगो जेकुनु इलेक्शन फाइफनो राज्य सरकाराव जों अंश लानाय नांगौ राज्य सरकार जों फायनाय नांगौ उनिफ्राय दाबो जोंनो टीएनबी रो चुक्ति खायै 3 भागनि 1 भाग मांका दाबो ताइसा delimitation खाय ब्राव आसियमनाय जों 20 अंनाय आफुरतिनि बस्तु तामंनाय बनबाय जों राज्य सरकाराव जोंनि साथाय मा दंनाय नांनाय एमएलए टीम नांगौ मन्त्रिफोर नांगौ जों अपनी बागै सब बरक आं बयनाय नाराव थांदि जों तो बयसंखा नाराव हायदै ताइ थंबाया किन्तु प्रग्राम खाय आं हायदै जाया चुबियांखौनो आं फायनाय गाव गोजाम जोंनि एचिभमेन्ट गोबां बनोबो जों सानाय नारावनि बखावो चेलेन्ज रुपनायनि बागै असिम साबिताय बिसा अरो जे मैरिज खायनाय रं जतन खा गाहामबिउ रम सानाय नायथक ब्रिनो ब्रनबो खा गाहाम ताइसिंने आनिकेरे गतमा ओ नोंसो नायथगो निनि बागै नखानि आदुकरि खागै मा आनि आं प्रस्तुत दङ वातै वाया खलाय माने देराय थांगो दाबो वातै वाया वाखलाय पताय थांमाया के अबनि बागै जोंबो जे जों सामं तमनाय कुनु कायसा माइनर मानै गाय जों कासो जाते रागे दंनाय नांनाय जतन हामबाय टिप्रा मथा लंलि 1949 सालो जेब्रु त्रिपुरा हा भारत हा बाय हाबखा आफ्रुनि चिमी त्रिपुरा सारो अरजे उरी बसं तंनाय रो अरय परय नांलायखा बाक्सा कांग्रेस के लेखा बासाइमानो गणमुक्ति परिषद केबो साइमी आबो हंके बाक्सा आबो हिनो बखे कम्युनिस्ट बोया कांग्रेस बोया हिमान संगानि पियावबो उलो हंकाय कम्युनिस्ट बाय थांगय पाइखा हायखानो चिनि बसंनि बररक बागजाखा ओ बागजाकबानि बागैनो जों तामनखा जों चिनि खरां पारियै मानलिया 1900 आंगाव थांनाय साफ्रो साइथांका 1954 सालाव जेफ्रु त्रिपुरानो आसाम हाबाय नांगै रियथं थापाय रिफारं हिमप्रो जों जत्तर आन्दोलन खायजा आसाम बाय त्रिपुरानो थामजा खालायमानला